चिरांनि बिजनी 27 नं राजा लामानि साखाथियाव गोदानै बेखेवदों नायल'जाल' मुंनि गंसे हटेल आरो रेस्टुरेन्ट। बिजनी दलापारा टल गेटनि सानजा फारसे थानाय सेलमारियाव मिथुन औवारी मुंनि सासे लाइमोननि नाजानायाव बेखेवजादों नायल'जाल' मुंनि गंसे हटेल आरो रेस्टुरेन्ट। नोंथांमोननो साखोन-सिखोन आरो गोग्गो आदार जाहोनो सिगांदों नायल'जाल' मुंनि हटेल आरो रेस्टुरेन्टआ। बर'नि मख'जाथाव ओंख्रिफोर जेरै सबाय साम', नारजि अमा बायदि बायदिनि अनगायैबो नायल'जाल' हटेल आरो रेस्टुरेन्टआव जर'खायै बेम्बु सुट, नाफाम, औवा हासुङाव हांनाय अमा बेदर, दाउ बेदर मोनजागोन। दिनै आबुङै थियारि जानायनि उनाव नायल'जाल' हटेल आरो रेस्टुरेन्टखौ दाङाइगाव बिसिडिसनि मासिगिरि आन्दालन दैमारिया बेखेवना होयो। नायल'जाल' गंसे हटेल जोंनि बिजनी जे सेलमारि नियार टल गेट बेयाव खुलिदों। बेनि सायाव आं फंनैसो बुंनो नागिरदों। मानो होनबा जोंहा सासे इडुकेटेड पार्सन मानसिया जे गावनो थांनानै थानायनि मोनसे लामा, बे लामाखौ लादों। मानो होनबा जोङो इडुकेटेड जानानै गोबां मानसियानो बहुद टेनसनाव थायो जे साख्रि बाख्रि मोना बिथांमोनहा इडुकेटेड जाबाबो। खिन्थु बिथाङा मोनसे मोजां डिसिसन लादों, बेखौ आं साबायखर बावो सिगाङाव। मानो होनबा गाव हारसिंबोदि माबा मोनसे खालामनानै थांनानै थानो हायो, बेयो मोनसे मोजां डिसिसन। बेनि थाखाय आरो बेयाव आं मोनसे बुस्थुखौ रायजो राजानिसिम खावलायनो लुगैयो, नोंथांमोनहा गुवाहाटीनिफ्राय जुदि क'क्राझार फैयोबा, क'क्राझारनिफ्राय जुदि गुवाहाटी थाङोबा नोंथांमोनहा जोंनि नैबे बिजनी नियार टल गेट सेलमारियाव नोंथांमोनहा जिरायनानै बेयाव ओंखामनिफ्राय साहा रुटि गोबां आइटेम मोनगोन। आरो बेयाव बांसिनै बर'नि आइटेम जेरै सबाय साम', दाउ साम', अनलाजों दाउ, बेफोरबायदि अमा बेदर, नारजि अमा गोबां मोजां मोजां आइटेम मोनगोन। बेनिखायनो आं साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ गुरै खावलाय जाहाथे बे नायल'जाल' हटेलाव जाहाथे नोंथांमोना दसे जिरायनानै एसे रेस्ट लालाङो, बिनि थाखाय आं गुरै बयखौबो रायजो राजाफोरखौ गुरै खावलायहरबाय। आरो जाहाथे सासे इडुकेटेड मानसिखौ जों बयबो जाहाथे बेयाव जों रेस्ट लानायजों जालांनायजों मोनसे हेफाजाब होनाय जागोन, बिनि थाखायनो नोंथांमोना बयबो जिरायलाङो आं गुरै खावलायनो। बेवहाय आङो मोनसे थांखि लानायजों बेवहाय बे हटेलखौ इस्टाब्लिश खालामनाय जादों दि जोंहा बेखिनियाव जोंनि बर' हारिनि जि जानाय हुदा बा जि आइटेमफोर नारजि अमा, सबाय साम' बा आंनाव मोनसे स्पेसियेल आइटेम दंबावो बेयाव बेम्बु सुट। बे बेम्बु सुटखौ आं नागालेण्डनिफ्राय बिहरनाय जादों, दाख्लैबावै लानानै फैनाय जादों। बे स्पेसियेल आइटेम थागोन। लोगोसे जोंनि गोदोनिफ्राय जों खोनाबोदोंबाबो मोनसे आइटेमा जोंनि हारिनिफ्राय गोमालांनो नागिरदों। बे आइटेमखौबो आं बुरखांफिननायनि मोनसे राहा लानाय जादों। हानायखिनिखौ आं नाजागोन। बेनो जाहैबाय हासुङाव सोनानै अमा हांनाय बा हासुङाव सोनानै अमा दाउ बे हांनाय, बे आइटेमखौ आं लानाय जादों। स्पेसियेलि आसा खालामो रायजो राजा बिथांमोना मोजां मोनगोन बा जानानै गोजोननाय मोनगोन। आरो आंनि फारसेथिंनिफ्राय नाजानाया बेनोदि आं हानायखिनिखौ जि रायजो राजानि जिबायदि पसन्दनि बायदि आङो सेटिसफाइ खालामनो नाजागोन। बास बेखिनियानो आरो।